Oh dear. Alo, không ra bệnh mà lý. Đây guys, जों दानिया खाना जानो फैदों फोथार बारियाव. खाना माने मिठाइनि. Hey guys, Kulumbai जों नै दानिया बैसागु मोसानो नागिरदों. बैसागु मोसानो सिखायबाय दं नै. बे स्टेप नागिरगासिनो. बे नायफागासिनो. Welcome to back my another vlog video guys. आप सबको मेरी नई वीडियो में स्वागत करते हैं. आप कैसे डांस करते हैं आप लोग? नोंसोरखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियो बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय. गासिबो आंनि भिडियोखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. बे जाहैबाय हिन्जाव गोदान. शर्म करते हैं ये लड़की. ये मुमताज है. ये हमारा डांस मास्टर जी है. ये हमारे स्टूडेंट है. हमारे ग्रुप में एक मिसिंग है. एक मिसिंग है, नहीं आया है. वो है माइनाव जी. माइनाव नहीं आया. अभी हम लोग सिर्फ 5 है. 6 था लेकिन 6 में एक मिसिंग है. जोबजासिम नायलांबाय था आंनि भिडियोखौ लोगोफोर. जोंनि मोसानाय सिखायनायखौ माबायदि मोसानो सिखायो जोङो नायलांबाय था. मोसाखांबाय खेबबासो ट्राइ खालामबाय मोसानो सिखायखांबाय. ओमफ्राय दानिया जों न'आव थांफिननोसै. जोबनाया जोबजोब्बाय. लास्ट स्टेप दंबावो मोसानो. बेखौ गाबोनो मोसानोसै लोगोफोर. Vlog लादोनो गाइसमोन. जों दा मिथाइ जानो फैदों सिख्लाफोरनि. अबेखैजा जारौमोन मा मावदो नोंसोरलाय? मबाइलखौ गिदो नै. दे मोजाङै लाखादो. सिनायाखै नों होनना सोरबा माबा बायदिसो नुहुरदो. मावथिथार जोंहा इसोरनि सायाव जागोन जोङो दा. जोंथ' दासो मोनफैदो. नै गाइस जों दानिया खाना जानो फैदों फोथार बारियाव. खाना माने मिठाइनि. जों दानिया बेसे समायना. नायहरब्ला फैमा. नाहर दे. नायहर. गाइसफोर. जि बोरैबा थाथार.
रेडि नै जोंना मिथाइ लगायग्रा माखा दे बानाय गोख्रै गोख्रै बानाय संख्रियाबो मनसेखा ओइ संख्रिखौ माइसे गोबां लाबोदोंसोलाय हरफिननांगोन दे दैखौबो लगायनांगौ गारनो हानाय नङा ना इयाव इनो दंबावो इयो मस्ला माखाया इयो लाबो नो प्लास्टिक गेदेर हर दंबावो 100ल' बायदो Halo, जाबाय खोमालै होजोबाखै होजोबाखै गोबानांबा गोबावलै आं लगायलांबासो माने खारासै नालाय टेनसन जायो होनलाय एसे माथायाव नांनाय जाखादोना ओमफ्राय लाना दे रानलायाखै खारजि लाफानाया सोरबा जागौमोन खारजियानो गैया आंहाबा दहाय जानो होनना नागिरदोंमोन दानिया जों जानोसैलाय गोथाव गोथाव यामि यामि लगायखांजोब्बाय लगायखांनानै दानिया जों रानगासिनो जों माने लोगोआ रानगासिनो आरोना ओमफ्राय आं भिडिअ'सो लागासिनो जोंनि जानायखौ नायलांबाय था लोगोफोर भिडिअ लाहांबानो बुङो नालाय बिसोरो मोखां दिन्थिनाङा होननानै बेनिखायनो आं रावनिबो मोखांखौ मोजाङै दिन्थियाखै आरोना लोगोफोर थेवब्लाबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौनो लाबोनोनो कन्टेन्टखौनो मोननाय जाया ओरैनो जाब जुबखौनो आं भिडिअखौ हगारबाय थायो हाजासे मोजां खालामनो नाजायो अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ हाजासे आंनि चेनेलखौ हाजासे सापर्ट होबानो जाबाय अन्नानै नोंथांमोना नैबे mamilahary चेनेलखौ थाबैनो 1K साबस्क्राइबार खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथियो आरो सोरबाफोर जुदि गोदान भिउवार्सफोर फैदोंब्ला बिसोर गासिबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो चेनेल गोनांफोर फैदोंब्लाथाय गासिबो कमेन्टआव कमेन्ट हर आंनि चेनेलखौबो सापर्ट हो होननानै अब्लाना आङो गासैनिखौबो चेनेलखौ भिउ खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होगोन बेफोरबायदिनो गासिबो सापर्ट होलायलायनांगौ बर'जों बर' होमब्लासो जोङो जौगानो हागोन नंगौना नङा लोगोफोर जाखांजोब्बाय जोंहा दानियानो गासिबो इखिजा जाखांजोब्बाय जानायाव रावखौबो भिडिअ लानाय जायाखैमोन सिख्लाफोरा जानायाव लाजियोनो मोखां नुजानो लाजिसिगारोनो लाजिसिगारोबा नोंसोरो माखैल' होनखायोब्रा इयो फिनगासिनो दं आंनि भिडिअ बारा मोजां जायाखैब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुल वाट्स नायनानै होबानो जाबाय गाइसमोन नै जा बिउटिफुल गार्ल्स बाखि सिख्लाफोरा भिडिअ ओंखारनो लाजियो बेनिखायनो आं रावखौबो लाफायाखै मबाइलाव ओरैनो लगायनाय माबानायफोरखौल' आं लाफाबाय नायलांबाय थाबानो जाबाय माने जोबनोसै भिडिअआबो जोबजासिम नायदोब्ला गासैनिसिमबो थेंक इउ गाइस दानिया जों न' थांफिनगासिनो आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै आंबो बेलेगफोरनि इउटुबाव होनफायाबो आङो जोंफोरनि इउटुबाव ओंखारबा रहाय लाजियो होनलायो नालाय आंबो ओंखायनो सोरबाफोर भिडिअ लाबा आंबो ओंखारफाया रावजोंबो गाइस मिथिबाय बियो आंनि खिन्थाखाबाय भिडिअनि गेजेरजोंनो माखौथो लाजि खालायनांगौ जाखो बयबो ससियेल मिडिया बाहायो वाट्सएप बाहायो फेसबुक बाहायो इन्स्टाग्राम बाहायो बेनो ससियेल मिडिया बेयावनो जों गासिखौबो नुयो इउटुबाबो बेबायदिनो मोनसे बाहागो
बेनिखायनो लाजिफ्लालायनो गोनांथि गैया देलायना मेकआप मिथिबाय जोंफोर देलायालासिनो बानायो ओमफ्राय थेवबाबो जाब्बा जुब्बा होयो जेरै ओरै नेचारेल बानायनांगौब्रा माथो देलायलायबासो ओंखारफानाय देलायाबा ओंखारफायि बेलाय मामा बखिलांहोबानो रायखोमालांदों ना रायजाबानो जाबाय दायो कमेन्टआव आं नोंसोर रायखोमादों आरो आङो नोंगौखौसो होनदों ना जेनेबा ससियेल मिडियाखौलाय सबबो बाहायखायोना इउटुबनि अनगा बाय बाय गाइस आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला गासैनिसिमबो थैंक यू so much everyone for my video watching bye bye love you all